महिमाजों बुंफबनाय नोंनि सोरजिया गोजोननायजों मुसिफावनाय सोरगोआ थारैनो महिमाजों बुंफबनाय इसोरनि बे सोरजियाव गोजोन लामालाय अननायल'जों जोंनि जिबनाव जों थांनानै थानो हानाय नङा। बेनिखायनो जोंनि जिबनाव जों अननायनि लोगोसे मा खालामनांगोन, जोंनि जिबनाव जों मोनथाम बुस्थु जों फोथायनाय लानो हानांगोन। बेनो जाबाय मा? फोथायनाय, बरसा आरो अननाय। जों फोथायनो हानांगोन, अननाय आरो बरसा थानांगोन। दिनैनि बे मर्निं डिभ'सननि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनि, नङा होमबा? जोंनि जिबनाव जों अनलायनि, जों फोथायनि जोंनि जिउनि थांखिखौ जों मोनगोन होननानै, जों सोरगो रायजोआव थांनो मोनगोन होननानै, बा जोंनि जिबनाव संसारावबो जों जेखौ मावो बेखौ मोनगोन होननानै जों फोथायनि आरो मोनसे आसा जों खालामनाय, नङा होमबा? जों आसा खालामनाय। बेनिखायनो दिनै जों बेखौनो सोलोंनि, दिनै बे मर्निं डिभ'सननि गेजेरजोंहाय अननाय, फोथायनाय आरो आसा एबा भरसा जों बेखौ लाखिनो हायोब्ला जों जोंनि जिउआव देरहासार जानो हागोन। दानिया जोङो आरजसिम थांनि। आरजसिम थांनायनि सिगां जों मोनसे दाख्लैनि आं बुंनाय बायदिनो आरजनि मोनसे खावलायनाय फैदों। सासे फंबाय आं फरायथिनानै होनि नोंथांमोननो। बिथांनि जिबनाव आं मोनसे दुखुनांथाव आं मोनसे जारिमिन बायदि मोनदों बिथांखौ लानानै। आं फरायनि दे, नोंथांमोनाव नायनो हागोन, आं स्क्रिनाव होगोन। आं गिबियावनो आदा नोंखौ हामबाय होनो आरो लोगोसे आं इसोरखौबो हामबाय होनो। आदा आंनि मुङा सोमदोन बर', आंनि जायगाया जाबाय सनितपुर आरो गामि रंजुली। आदा आं थायो केरेलायाव। आं अन्थाइनि खामानि मावो आदा। आं नोंनो आंनि जिउनि बाथ्राखौ नोंनिसिम फोरमायहरनाय जाबाय आदा। आंहा दायो जिउआव रावबो गैला, नाथाय दंमोनबाबो गैयि बायदि जालांबाय होनना बुंदों। नाथाय आंनि आइया आं उन्दैयावनो थैनानै थांबाय आरो आंनि मामाया ख्रिस्टियानमोन आरो आफाया हिन्दुमोन आरो दायो आफाया आंखौ गारनानै बेलेग हिनजाव लानानै थाबाय आरो नागारबाय आरो बे आंखौ फिसा बायदि सानला आरो बेनिखायनो आंनि जिउआव इसोरखौ नागिरो। आंनि जिउआव रावबो गैला। आङो दायो हारसिंसो दं आदा। आंनि जिउनि थाखाय नोङो आंखौ इसोरनियाव आरज खालामदो। नोंखौनो इसोरनि थाखाय आं आदा असे बायदि सायख'बाय आरो आंनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय नों आंनि थाखाय इसोरनियाव आरज खालामदो आरो आं मोनफिननो हाथोंसै आरो आंनि इसोरनि अननायाव मोजां ख्रिस्टियाननि न'खर दानो हाथोंसै। आदा आं नोंनिसिम खावलायहरनाय थाबाय, गोजोन्थों। नोंनिसिम गोजोननाय थाबाय आदा, गोजोन्थों। गोबांथार हामबायनाय थाबाय फंबायनिसिम। गावनि जि टेस्टिमनि बेखौ जोंनो होबाय, गावनि जि सोलिनाय जाथाय बेखौ जोंनो खिन्थानायनि थाखाय इसोरनि महिमा जाथों। बे नोंथांनि जि खिन्थाबाय बे इसोरनि अननाया बेयाव थागोन। इसोरा थारैनो नोंनि गोमानाय न'खरखौ सानसे समाव खौसे खालामगोन। नों जेरैबायदि फोथायनानै दा आरजनि थाखाय खावलायदों, इसोरा थारैनो नोंनि खावलायनायखौ खोनासंगोन, नायफिनगोन, जोंनि आरजखौ खोनासंगोन। बेनिखायनो नों जेबो सिन्था खालामनाङा। इसोरा नोंजों लोगोसे थागोन, नोंथांनि न'खरजों लोगोसे थागोन। मोनसे समाव नों इसोरखौ मोनगोन बा नोंनि न'खरा अनलायनायजों थागोन, आं बेखौनो मिजिंथिदों। दानि बे समाव जों गुसुं आरज खालामनि। हामबाय होनदों जोंनि गोजौसिन थानाय सोरगोनि गोथां आरो गोथांखौ बिफा इसोर, बे मोजां समखौ होनायनि थाखाय। दा बे मोजां समाव जाय फंबाय दिनैहाय नोंनिसिम आरजनि खावलायनाय लाबोदों, बिथांनि फंबायनि जिबनाव थानाय हेफाजाब खालाम। जि खामानियाव मावा मानो बेनि जिबनाव नों देरहासारनायखौ होदो फोरबो आफा। आरो बेनि न'खराव जि गुलाय गुजाय फोरबो आफा, बेनि बिफा, बेनि न'खर जि गोमा जानानै दङ, बेखौ मोनफिननो हानाय नोंफोर बेनि जिबनाव थादो। नोंनि गेदेर खामानिखौ, नोंनि गेदेर महिमाखौ बेनि गेजेरजों लाबोदो। बे सानसे समाव नोंखौ सायख' होनो हानाय बिदि नोंनि अननायनि गेजेरजों बे न'खरखौ मोनफिनगोन बेबायदि आं मिजिंथिदों फोरबो आफा। आरो जायफ्रानोखि दिनै बे रादाबखौ खोनाबाय, जायफ्रानोखि नुगासिनो दङ फोरबो आफा, बिथांमोननि जिबनाव नोंनिफ्राय लोगोसे थादों। जि खामानिफोर, जि थांखिफोर लादों, बे गासैबो नोंनि महिमानि थाखाय, नोंनि गौरबनि थाखाय जायो। बेबायदि नोंनिफ्राय जोंनो बोर होदो। दानि समाव गथायजों दिनै बे मर्निं डिभ'सननि गेजेरजों जों बेखौनो सोलोंदों फोरबो, जोंनि जिबनाव देरहासारनो थाखाय जों अननाय, फोथायनाय
आरो जों आसा आरो भरसा लानानै जों जिबनाव जों दावगालांनो हागोन बेबायदि मिजिं थिदों फोरबोफानिनि गेदेरता अननायखौ नोंनि आशीर्बाद नोंनि बोरखौ जों मोनबाय होनना फोथायनानै गुसुं आरज सासे बासेरा खृष्टफोर जिसिनि बिबाय आमेन गोजोनथोंसै।